सफ्टबल एसोसिएशन आं गिबियावनो अल आसाम सफ्टबल एसोसिएशननि लोगोसे नेशनेल फेडारेशननिफ्रायबो आङो आसाम टीमखौ स्पेसियेलि आङो कंग्रेचुलेसन जासिबाय। दाख्लै थांनाय राजस्थानाव जि नागोर जिल्लायाव जि मोनसे टुर्नामेन्ट जादोंमोन 15 सिनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप, बे चेम्पियनशिपआव आसामनिफ्राय मोननै हानजाया बाहागो लादोंमोन, हौवासा आरो हिन्जावसा। दा बेहाय हिन्जावसाफ्रा पान्जाबखौ फेजेननानै बिथांमोना चेम्पियनशिप जानो हायो आरो आसामा गासै 40 पइन्ट मोनो आरो बिनि उनाव पान्जाबा 33, अर्थात जोङो 7 पइन्टआव लिड लानानै देरहासार जानो हायो। दा बेहाय बिथांमोनखौ आङो जोबोद गोजोननाय मोनो आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै रन्जु राभाया मोनदों, जिहेतु बिथाङा गासै 22टा स्टेटआ बेहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन। 22टा स्टेटनि गेजेरावबो जोङो जाया लोङा, जिहेतु जोंहा हजोंहाय क्लाइमेटआबो बिराद प्रब्लेममोन, जानाय लोंनायाबो थिग नङामोन, थेवब्लाबो बिथांमोना गावसिनि जानाय लोंनायखौ दोननानैबाबो बिथांमोना गोबां फाइट खालामनानै आरो बिथांमोना जुजिनानै देरहासार जानानै दिनै आसामखौ गौरव खालामनो हादों आरो लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अननाय आरो सिबिनायखौ लानानै बिथांमोना दिनै देरहासार जानानै दिनै क'क्राझार रेलवे स्टेसनाव बिथांमोना बाहागो मोनफैबाय। दा बिथांमोनखौनो जोङो बरायबाय आरो बिथांमोनखौ जों मस्ट वेलकाम, जोङो बिटिआरनि जानानै आरो आसामनि जानानै आरो एसएससिनि जानानै, जाहाथे बिथांमोना फैगोन समफ्रावबो बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो बिथांमोना देरहासार जानो हायो। मानोना बिथांमोना थांनाय समावबो आसामाव क'क्राझार जिल्लायावनो हाई सेकेन्डारि ग्राउन्डआव जादोंमोन, बेहायबो वमेन टीमा गवाखौ फेजेननानै चेम्पियनशिप जों जानो हायो आरो देग्लायबो बिथांमोना कन्टिनिउआस बोसोरनै जाबाय, देग्लायबो चेम्पियनशिप जायो। आरो जों सानो सफ्टबल होननानै बुङोब्ला गोबां मानसिफ्रा मिन्थिया जानो हागौ, नाथाय दा सफ्टबला एशियानाव अलरेडि रिकगनाइज जाबाय आरो जोंनि भारत सरकाराबो बेखौ बावैसोनि उनावनो रिकगनाइज खालामनो थांगासिनो दं। जों सानो गोबां मानसिफ्रा बेखौ अनसायनानै लागोन आरो बियो बावैसोनि उनावनो जों मोजां मोनसे मेसेजखौ जों होनो हागोन, जाय जोंनि दिनै प्लेयार्सफ्रा दिनै हौवासा हिन्जावसाफ्रा दिनै थांनाय 2015निफ्राय लानानै दिनैसिम बिथांमोना गावनि रां राशिफोरखौ गारनानैबाबो बिथांमोना खस्थ' खालामनानैबाबो दिनै बे निखिनि पर्दासिम बे लेभेलसिम फैबाय फुटबलाव, आइजोफोरनि बिथोराव आरो हौवाफोरनि बिथोरावबो जोङो सेकेन्ड रेंकिंआव दङ। मानोना जोङो दुर्भाग्य जोंना हौवासाफोरा देरहानांगौ दंमोन, नाथाय 2 पइन्टसोनि गेजेराव बिथांमोना क्वार्टार फाइनालाव गानो गोनां जादों आरो आं सानो बिथांमोनाबो फैगोन समाव बिथांमोनाबो निस्सय चेम्पियनशिप जागोन आरो बिथांमोननि थाखायबो आङो कंग्रेचुलेसन जासिबाय। आरो बे थानाय जा टीम दङ, टीम हिसाबै केप्टेन हिसाबै दैदेनदोंमोन जोंहा मानगोनां महिमा बसुमतारी आरो भाइस केप्टेन हिसाबै जोंहा लाइमोन औवारी आरो जोंहा कच हिसाबै जोंहा बिथु बिथेन केरकाटारि आरो बिथाङा जोंनि एसएससिनिबो जइन्ट सेक्रेटारि दा बिथांखौनो जोङो दायथ' होदोंमोन आरो सासे टीम मेनेजार हिसाबै दंमोन दानस्रां बसुमतारी, बिथाङाबो फैगासिनो दं मोनसे ट्रेनजों, बिथांमोनखौबो जों बरायगोन निस्सय। आं दिनै जोबोद मोजां मोनदों जे दिनै आसामा जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनै आइजोफ्रा दिनै चेम्पियनशिप खालामनानै लाबोनायनि थाखाय जों आसाम सफ्टबल एसोसिएशन जानानै बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बिथांमोनखौ जों बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ फैगोन समफ्राव जाहाथे बिथांमोननि इयुन फिउचारनि थाखाय जाहाथे जों मोजांथार खामानि मावनानै बिथांमोननि इयुन जोलैखौ जाहाथे जों दालांनो हायो, बिनि थाखाय जों जेब्लायबो एसोसिएशना खामानि मावबाय थागोन।